아파로 너희 아파 자와이사 소풍 변 마터 소풀 벨레 아파 아버 자와이사 아바 자글레 아파 아파로 아니 खुलुमनायखौ नाजावदोलै सिखार फिसा सिखार जिउ गोलाव जाथों थैयाब्ला लास्टिं जाथों आयाबो आंनि खुलुमनायखौ नाजावदायो बोरै दे जिउ गोलाव जाथों गुसुं दा जाथों गोलाव जाथों थैयाब्ला लास्टिं जाबाय थाथों गोलाव जागोन ने आफा गोलाव जागोन नाथाय मोनसे खोथा जाबाय नङा जावायसो आबा मा खोथाले आफा मा खोथा माने नों दिनै जोंहा फिसा बिबारखौ नुलांनाय नंलिया मानो माने बे जोंहा बे फिसा बिबारिया माने बै नोंनि हिनजाव जागोन ना दुर्गा फुजा नायनो थांदों नो बुगादों मा बुगालाबायदों माथो दुर्गा फुजा नायनो थांदों होनना बुंबाय माबा बुगादों नो बुगायाखैलाय मानसि मोजाखै गोथां गोथां बुगालाबायो नामा दुर्गा फुजा नायनो थांदों दुर्गा फुजा दुर्गा फुजा नायनो थांदों दुर्गा फुजा नायनो थांदों बे दुम खाव होननायखौ गोसोआव लाखि दे गोसोम मा गोसोम बिमा गोसोमनि फिसाखायनो गोसोमा खुगायाव थाब फैयो नामासो बिनियालाय माथो गोसोआव लाखि होननानै बुंबाय माबा गोसोम गोफासो बुंलायलांदों बेलाय रागा जोंबा बिमा खर' होनगारगार गैलां दा आं बेफोरबायदि होनजायालै दुर्गा फुजा नायनो थांदों गोसोआव लाखि होनना बुंदों आङो गोसोआव लाखिनांगौ गोसोआव लाखिनांगौ आयु बोराय मानसियालाय बेंगासो नामासै बेंगा नङा बुरै थारमाने लामा गोजान थाबायबोनायथ' खोमा बार हाबनानै गेस्ट्रिकफोर जाबोबायदों खोमा बिनिखायनो नै जावायसो आबा मा जाखोलै आफा मा जाखो माने नों दिनैथ' नुलांनाय नंलिया ओंखायनो गाबोन फुङावनो अमा गिसिबलां फैदे फिसाजोखौ लाखिना दोनगोन आङो आं दिनैनो नायलांखागौमोनलै आङो आयै मानसिया गैयाब्लालाय सोरखौ नायलांनो नोंलाय नायलांथारगौमोनलै आङो आयै मा एक पइन्टनि बस्थुलैलाय नायलांगोन होनना बुंबाय आङो नायगौमोन आङो साला नायलांलाय साला नायलांबाय बुरिखौ नायलां पापि आंखौनो खिन्थिबायबाय आं बे आइ बुरिखौ नायालै आंबो बिदाबो मेगननि पावारा थिगानो दङलायो दुर्गा फुजा थिलियावनो सोरखौ मोना सासेसो खोन्थैना फैनोसैलां जागोन आफा नायगोनथ' बुरै मा माने खोथा खोनासं जों दुर्गा फुजा थिलिनिफ्राय गिदिंना फैगौमान जोबोद हेस मेंबोगोन मिथिबाय दालाय माथो खालामनांगौ माने बिनिखायनो नोङो बै जौ थाइसेखौ मोजां सफा होना दोनखादो बे नोंना बेनोल'सै माथो मेंनायाव बिसोर थाजिम खालामोब्ला आरो हायोब्ला दै गुदुं इसे सोनानै फिथिंना दोनखा फैगोन आरो जों गोगो गागा दांगोन खुगाजों दांनो हाब्ला गन्थंजों मानि दांनानै होगोन जागोन आफा दुर्गा फुजायाव थांनानै दाउदिमै जागोन दे जागोन दे नों गुफुरखौ जा गोमोखौ आं जागोन बुराय मा जाखो माने माबा खोनासंबाव आजिखालि बेदरनि दामा महा दाम अमा बेदर सेरसेयाव फुरा 120 130 होनग्रा जाबाय
बिनिखायनो थ' आरो बेदर बायनोथ' फैसाथ' गैला बिनिखायनो नै ओरै खालाम बुरै मा खालामनांगौ बे दाउ बिमा गनायखौनो मोजां एवफ्रामना दोन दे बुरै दे आयु बे बिदै गनाय दाउ बिमाखौ जानानैलाय बिदैखौलाय माया गनांगौ जाखो बिदैखौ आं खुगाजों सोना उदैयाव गबाय थागोनलै बुरै था बुरै था थौ आबा थौ सोरां बारां थाब फै दे हागौबा मोनाजासे थालाय फैगोनलै फैबाय थागोन न'नि मानसि न'आव फैया बबावथो आलाय सिलाय हाग्रायाव थालाबाय थानोसै जोंलाय आयै जों थाबै फैगोन थाबैनो फै दे दे थाबाय